खुलुमबाय 2026 मायथाइनि मेट्रिक आनजादनि जों बर' बिजोंनिफ्राय जिफोर फरायसुलिफ्रा मोजाङै उथ्रिसारनो हाबाय बिथांमोननि गासै फोरमायथिखौ जों होनो नागिरदों। देग्लाय 2026 मायथाइयाव बर' बिजोंनिफ्राय गासै 15,984 फरायसाया आनजादखौ होदोंमोन आरो बेनि गेजेराव गासै 12,310 फरायसाया उथ्रिसारनो हादों आरो फेल जानाया जाहैबाय 3,274। सेथि मासि मोननो हादों गासै 2,828 फरायसाया सेथि मासि मोननो हादों आरो नैथि मासिखौ मोननो हादों 9,957 फरायसाया आरो थामथि मासि मोननो हादों 2,525 फरायसाया। 2025 मायथाइनि जि बर' बिजोंनि जि फिथाइ रिजाल्ट जों बेखौ रुजुयोब्ला जों नुनो मोनो थांनाय बोसोराव 16,021 फरायसाया मेट्रिक आनजादखौ लिरदोंमोन आरो देग्लाय लिरदों 15,984 फरायसाया। थांनाय बोसोरजों जों रुजुयोब्ला बर' बिजोङाव मेट्रिक लिरनाय फरायसानि अनजिमाया देग्लाय खम जादों आरो जुदि जों सेथि मासि मोननाय अनजिमाखौ जों जुदि रुजुयोब्ला थांनाय बोसोराव मोननो हादोंमोन 2,845 फरायसाया सेथि मासि मोनदोंमोन थांनाय बोसोराव देग्लाय मोनदों 2,828। थांनाय बोसोरजों देग्लाय रुजुयोब्ला 17 फरायसाया खमिदों देग्लाय। आरो जायफोर फरायसाया अल आसामाव बर' बिजोंजों फरायनानै जिथि मासि आवग्रिनो हायो बिथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादा 2002 मायथाइनिफ्रायनो जोङो बर'नि सासे गेदेमा थुनलाइगिरि लिरगिरि कमल कुमार ब्रह्म बिथांनि मुङाव जों बान्था बावनाय जायो आरो देग्लाय बेयो फैयै फैयै 20थि जाबाय आरो बे 20थि कमल कुमार ब्रह्म देरहासार 2022 देग्लाय गासै 14 गुन गोनां फरायसाफ्रा देग्लाय बे बान्थाखौ मोननो हादों। आं बिथांमोननि मुंखौ नोंथांमोननि मिथिनायनि थाखाय आङो फरायफिननो नागिरबाय। सेथिखौ मोननो हादों जोंमा रेसिडेन्सियेल बड' मिडियाम स्कुल बिजनी चिरां जिल्लानिफ्राय सोमावसार बसुमतारी गासै मोननाय नाम्बारा जाहैबाय 534 आरो जौखोन्दोआ 89। नैथि मासिखौ मोननो हादों UN एकाडेमी सुबनकाटा बाक्सानिफ्राय संगीता बसुमतारी गासै मोनदों 533 आरो जौखोन्दोआ 88.83। थामथिखौ मोननो हादों बड'फा मेम'रियेल स्कुल क'क्राझारनिफ्राय दावगासार नार्जारी गासै मोननाय नाम्बार 532 जौखोन्दो 88.27। ब्रैथि मासियाव सानै फरायसा दङ। गिबियाव मोनदों जोंमा रेसिडेन्सियेल बड' मिडियाम स्कुल बिजनी चिरांनिफ्राय दीपारानी बसुमतारी गासै नाम्बार 530 जौखोन्दो 88.33 आरो मोनदों गुरुदेव ब्रह्म बर्डिं स्कुल चिरांनिफ्राय सोरांसा बसुमतारी। आरो बाथि मासियावबो सानै फरायसाया मोननो हादों UN एकाडेमी नावकाटा उदालगुरिनि सुजुमा मोसाहारी गासै नाम्बार 529 जौखोन्दो 88.17 आरो सासेया UN एकाडेमी बरपुखुरी बिश्वनाथनि उत्पल बसुमतारी। दथि मासिखौ मोननो हादों UN एकाडेमी क'क्राझारनिफ्राय केनित ब्रह्म गासै मोननाय नाम्बार 528 जौखोन्दोआ 89 जौखोन्दो। स्निथि मासियाव सानै फरायसाया मोननो हादों भगतपारा हायर सेकेन्डारि स्कुल भगतपारा उदालगुरि दीपानिता बसुमतारी गासै नाम्बार 527 जौखोन्दोआ 87.83 आरो सासे फरायसाया जाहैबाय PMC दक्षिण बिजनी हाई स्कुल चिरांनिफ्राय स्वर्णलता नार्जारी। दाइनथि मासियाव दङ UN एकाडेमी जालागाव बाक्सानि आमिषा बसुमतारी गासै नाम्बार मोनदों 522 जौखोन्दो 87.67। दाइनथि मासियाव दङ गुथियाव दङ UN एकाडेमी सुबनकाटा बाक्सानि बिनिता रानी ब्रह्म गासै नाम्बार 525
जौखोन्दो 87.5 आरो जिथि मासियाव सानै फरायसाया मोननो हादों इउएन एकाडेमि बागानपारा बाक्सानिफ्राय ओम प्रकाश मुसाहारि गासै नाम्बार 524 आरो जौखोन्दोआ 87.33 सोरजि बर' इउएन एकाडेमि जालागाव बाक्सा जायफोर फरायसाफोरा 2022 मायथाइनि 20थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ मोननो हाबाय बिथांमोनखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादनि बरायबाय आरो बिथांमोननि इयुना जों आरोबाव फैबाय थानाय आनजादफोराव आरोबाव साबसिन उथ्रिसारनो हायो आरो बिथांमोननि थांखियाव सौहैनो हायो बेखौनो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मिजिंथिबाय आरो जायफोर फरायसाफ्रा देग्लाय 2022 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंनिफ्राय मोजाङै उथ्रिसारबाय बिथांमोनखौबो जों दुलाराय बर' फरायसा आफादा जों बरायहरबाय आरो बिथांमोननि इयुनाव जों आरो साबसिन जानो हायो बेखौबो जों मिजिंथिबाय आरो जायफोर बिमा बिफा फोरोंगिरि आरो जायफोर दिथागिरिफोरा बर' बिजोंनि मोजां रिजाल्ट खालामनायाव मदद होबाय बिथांमोनखौबो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो साबायखर बावहरबाय आरो जोङो जर'खायै आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बोर्ड बेनि जायफोर सामलायगिरिफोर दङ जायफोर मावख'गिरिफोर दङ बिथांमोनखौबो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों साबायखर बावहरबाय आरो स्पेसियेलि जोङो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रमेश बेगर बिथांमोनखौबो थि समाव जेबो गेना गोरोन्थि गैयालासे मेट्रिकनि जि रिजाल्ट बेखौ फोसावनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बिथांमोनखौ साबायखर बावहरबाय नाथाय जोङो दुखुयै फोरमायनांगोन जों दुलाराय बर' फरायसा आफादा जि मोनसे रिजाल्ट देग्लाय फैदों जों बिनिख्रुइ साबसिन जोङो हास्थायदोंमोन नाथाय जों नुनो मोनदों जोंनि एग्जामनि समाव आनजादनि समाव माखासे जायगाफ्राव माखासे फोरबोनि मुङाव माखासे जुवा गेलेनाय मेला होनाय बेफोरबायदि थासारिफ्रा जोंनि फरायसाफोरखौ मोजां रिजाल्ट खालामनायाव बा मोजां सोलोंथाइ लानायाव जथेस्थ' बिथांमोनखौ बाधा खालामदों आरो जायनि थाखाय देग्लाय 2022 मायथाइनि जि बर' बिजोंनि रिजाल्ट जों जुदि आवगायनिखौ जों रुजुयोब्ला जथेस्थ' आवगायनि रुजुनायाव देग्लायनि रिजाल्टआ जों गाज्रि होननानै बुंनांगोन आरो जों नुदों थांनाय समफोराव चिरां जिल्लाया अल आसामावनो मेट्रिकनि रिजाल्टआ टपआव फैयोमोन जों आरो बाक्सा जिल्लाखौ नुदों टपआव फैयोमोन नाथाय देग्लाय नुदों जोङो जोंनि बिटिसिनि मोनबा जिल्लाया जथेस्थ' गाहायाव दङ आरोखि आरो बेखौ जुदि थोंजों जों बुङोब्ला आनजादनि समाव माखासे जायफोरखौ जोङो लुबैया आरो जायफोरा फरायसाफोरनि मोजां सोलोंथाइ लानायाव जथेस्थ' मोनसे गाज्रि माने मा खालामो गाज्रि मोनसे आबहावा सोमजियो जुवा गेलेनाय हरनि 2-3टासिम माने माइक दामनानै माखासे फरायसाफोरनि जि थासारिखौ गुबैलें खालामनाय बेबायदिनि थाखायनो देग्लायनि 2022 मायथाइनि जि मेट्रिकनि रिजाल्ट बे गाज्रि जानानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा जों सं दाननानै जों मोनदों बेनिखायनो जों खावलायो जायफोर जोंनि दिथागिरिफोर दङ सानसुमैफोर दङ बिमा बिफा दङ फोरोंगिरिफोर दङ आरो बर' समाजाव जायफोर जोंनि माहारियारि आफाद आरो माखासे जोंनि दल संगठनफोर दङ बिथांमोनखौ जों खावलायगोन दुलाराय बर' फरायसा आफादा जे सोलोंथाइनि मोनसे आबहावा सोरजिनाय मोजां आबहावा सोरजिनायाव बयखौबो बाहागो लानानै जोंनि फरायसाफोरनि जि इयुन बेखौ मोजां दाफुंनायाव बयखौबो मदद होनो थाखाय जों खावलायहरदों मानोना बर' हारिया फैबाय थानाय 20-30 बोसोराव जुदि जोङो दावगालांनांगौब्ला फै जोंनि जायफोर फरायसाफोर दङ बिथांमोननि इयुना मोजां जानांगोन आरो फरायनायनि गेजेरजोंनो लेखा रोंनायनि गेजेरजोंनो बर' हारिखौ बिथांमोना जेन गोजौ फारसे लांनो हायो आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो जि मोनसे सिमां नुदोंमोन गेरेमसा माहारि दानाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा जों फोथायो गेरेमसा माहारि दानायनि जि बड'फानि सिमां बे सिमाङा जोंनि फैबाय थानाय फरायसाफोरनि गुन गोनां सोलोंथाइ लानायनि गेजेरजोंसो जाफुंसारगोन होननानै जोङो मोनसे फोथायनाय दङ ओंखायनो बयखौबो सोलोंथाइनि मोनसे आबहावा मोजां आबहावा सोरजिनायाव बयखौबो मदद होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गुरैयै जोङो खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों जितु कमल कुमार देरहासार बान्था माब्ला आरो बबेयाव होनो थाखाय थांखि लादों नोंथांमोना देग्लाय जोङो
नैजिथि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था 2022 मायथाइनि बेखौ जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मददजों सालबारियाव जोङो बेखौ बिथांमोननो बावनो थाखाय जों आखायाव लादों जोङो सम डेटखौ लाथ'वाखै डेटखौ मोनोब्ला नोंथांमोननो जों फोरमायनाय जागोन गोजोन्थों